Good morning everyone and welcome back to my channel. So नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लगाव बरायहरबाय। नै दिनै जोंहा फुंजामुथि मर्निं दिनै गय फुलि गायनो नागिरदों न'आव। थैबाय नालाय माखासे बायबायबो। ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय बोथोराबो थान्दा ना गायनोसै आरो नै। नै सासेया गय फुलि माबागासिनो। स लोगोफोर नै स्टार्ट खालामजेनबाय। फांसे हाजेनबाय फुलिया। बोसोरनै जाबायना बियो फुलिया बोसोरनै जाबाय आरोना बोसोरसे थाबोनोबा मोजां जागौमोन होमबाबो गायनोसै दा अखा बोथोराव मोजां जाखायोना स लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो खासिजों जायो माथो न मोजां आइडिया मोनाखै बे गया जाबजाबना खाथि गायस्लायनाय मोनबा बरिया जागौमोन गायस्लायनाय जायासै ना रोगाग्रा नै फांब्रै जाजेनबाय फुलिया फांब्रै बुरजा गायस्लायथारनांगोन लोगोफोर माखासे गैया माने रोदाया माबाबाय आरोना हायानो थायासै दा बारा अखा गैथ'आ नालाय बख'नायावनो ओंखायनो बेखौ गायग्रोनोसै जायगा नागिरदोंमोन भिन्दिबो दङ बिथिं मैथा जोगोनारबो गायना होदों मामिया नै बिथिं थाइबें अनेक दङ जोंनि बारियाव लोगोफोर नै बिथिं मैथा दङ लोगोफोर बिथिं बारिथिंबो मैथा दङ जोंना नै गावलाब नांगौबा लांफै लोगोफोर जोंनाव नै भिन्दियाबो जा बरिया जादों नै बरिया जाथारदों बे गोथावनो गाय बरिया माइ गोथौ जावफिबाय दा मोनायावनो अखा बारा जासिगोन गोखा थिगसे फिथाइ थाइदै बिफा माइ गोथौ जागोनावमोन नै गोथौ गायनांगौथ' गयखौहाय रोदाया माबायो बेखौ गायग्रोनोसै जोङो हाया माने एसे गुरै ना हामा जागोन लाबो आंनोबो मोननै हरदो लाजोबसै फांसेल' लोगोफोर फांसेल' होबाय आंनो आं थिखोनो हायाना जायगा नागिरनोसै दानिया नै बेखिनियावबो गायजायो दा नैबेयावहाय फांसे नारेंआ दिगदार खालामबाय न' इयाव ओइ गेजेरावबो गायजाबावोमोन इयाव फांसे गायजागोन ब्रा बिफा नैयाव इलाय इयाव दे फैदो दा मोनायाव अखा फैबानो जाबाय न' लोगोफोर प्रे खालामनानै हो जों गय गायदों नै दा मोनायावनो जेन अखा हायो मोजां जानायनि हाया गोरानथारनि मावथि नुदोंना लोगोफोर नै खालें खालामदो नै सुसुनांगौ फालो नै जोंना बारियाव मा दं लोगोफोर फिथाइ थाइबा देखायजोबगोन आं खमलानो मानो नै नारें बागाना आयु सुवा हाबगोन नारें दंजोबो नै बिथिं नै इयाव फांसे बायबाय बेयावहाय गायनोसै दे नों खदाल दिननायावनो जागोन दे गयनि मुला गोजा न माबा रोदा जावख' बिलाइसो बिखौ दे
लास्ट पुलि गोरानथार हायानो नै अखा हाबाबो हाबाखै आरो दा बोथोरासो नै दिनै सिउ सिउ बार बारदों अखा फैगोन फैगोन ना फैया मिथिया आरो फैबाथ' मोजांमोन लास्ट पुलिखौ नों गायदो बिफा दे मादि जायो नायनोसै गोरानथार हाया मा जानाय नङा दैबोसो हा गैगोन वाहा मादिलै नोङो बिफा रोदाबा माबा हा बारा गैयिखाय गाव गायबा जुदि थैबा दाय हमजानो गिबाय आरो बिराद सैथान आं दहाय माथो हा गैयिखौनो गायदों गायनो बाबावो गोसो मोजांजों गायबानो मोजां जागोन सिन्था खालामनाङा बिफा मिथिबाय नार्भास जानानै गायबालाय थैगोन माथो थैजानो गिलायबावो आरो गायखांबाय लोगोफोर हायानो बिराद द्राय आरोना ओमफ्राय गायबावगोन ना गायबावला जाबाय जोङो बिदिबा माबानाय नङा ना हनै बोथोराबो माथो सान्दुंसो दुंहां जाफिनबाय दा मोनायावबा अखा फैगोन ना फैया गायगोन ना गायला र' नायनोसै माखासे गायबाय दायो दै लोंहैनोसै न'आव चलो चलते हे थालिर दंसै जोंहा बा बारा नै गय बिफांसो सिफायलायसिगोन नामा हनै बोरै अखा खेबसे हाबावनांगौ ओइ नै मालाय बिबैजों बार सिउ सिउखाय न' सिङाव थारनो खिथुआलाय माथो गनसै नारखायोल' नालाय बाजानो बायो दाना सालुआ मा बाजानो बायो सोरजों बाजादों नोङो सोरजों बाजादों आबैदों जों मा खारखोमानायलै सेंगा दुद्द' साहा फुदुंदों मामाया गाइखेर होनोसै न' नै आं लोंलालै नोंसोर लोंदो आं लोंला आं दैल'सो लोंसै नै साहा बनायना होग्रोनोसै मामाया फुदुंना दोनबाय गाइखेर होनोसै दाना होखानोसै ना गाइखेरखौ र' नों संख्रि गाइखेरखौ होजोबना एसे दोननो सिथारथोंसै न' दा बाबाबो लोंफैगोन ना गोदौबाय थाथोंसै 1 hour later साहा लोंखांबाय मालाय हासबेन्डजों ओमफ्राय मामाजोंहाय ओमफ्राय बिसोर साहा लोंगौ मानियावनो आङो थोरसि सुना लाबाय ओमफ्राय नै एसे जि सुबाय लामनोसै दायो मेंसोबाय लोगोफोर दसे थानानैहाय ओमफ्राय बै मोनसे गामिनि बारि दंबावो नालाय गय बारि बेयावहाय माने थालिर गायहैनो नागिरदों जोङो लामखांबाय नै हासबेन्डआ थालिर फुलि जमा खालामगासिनो बांद्राय बुरजा एसां गाया गायनायालाय बोथोरानो बिराद अखा फैगोन हेन होमबाबो जिया सानफ्रोमबो सुवाबा बुरजा बुरजा जाना थायोना सुनो बिराद खस्थ' जायो ओंखायनो बारजोंनो रानगोन होननानै सुबाय दसे रेस्ट लानोसै लोगोफोर बिराद मेंबाय नै थालिर फुलिया फांथामल' हाजेनदों दाबो नै लोगोफोर फिसाला उन्दुनानै दसे थानांगौ बेजोंनो ओमफ्राय हासबेन्डआ माने फुलिखौहाय थालिर फुलिखौ लांग्रोबाय आरो बाइकआव ओमफ्राय दा दसे थानानै आंखौ लांफैगासिनो दा थांबाय थानोसै गाबोनसो ना मागोनसो नै दसे नेनोसै बेखौनो meanwhile नै लोगोफोर दासो थांसै फिसालाखौ गाबजानोसै आं बिसोर बिबे फुलिनिफ्राय लामायाबो जाथारलानो गोदान मोजां बनायसिगोन आरोना मोनफैबाय जल्दि जल्दि गायना थांनांगोन लोगोफोरा फिसालाखौ गाबबाथाय सेस मामाखौ फन खालामग्रोनोसै आङो सिखारखो ना माखो मालाय गोरानि दाउ गग्राया बरिया जादोंथ' ना बोरमा दोनग्रा जोंहाबो बिदि बनायनांगौलै नै जोंहा बिबोनांनि बैथिं अमा फाराममोन ओमफ्राय गैला दा अमा दोनला चलो जल्दि जल्दि गायबाय करते हे बेनो जाहैबाय गामि गेजेरनि बारि जंगल जाजोब्बाय लोगोफोर जोंहा बारिया हाग्रा दाननो हाजिरा होनांगौ नै दिनैबो समाजनि खामानि दङ ना ओंखायनो गैया हाजिरा मोनासै गायनानैल' दोनलांसै आरो ओमफ्राय उनावहाय होनोसै दायोथ' आरो अखा बोथोराव दानबाय थानांसिगोन बारिफोरखौ साफानो नै फुरा जंगल जाजोब्बाय नै बिथिंनि दैया बारा फुलि गैया लोगोफोर 6टा 7टाल'
खेबसेनो हायाना एसे एसे गायनोसै आरो फिसाला सिखारबाथाय दिगदारसो आं दासो मामानाव फन खालामबाय आरो सिखाराखैनो चल' नै गायनोसै फुलियानि बे बस्थायाव बारा नङा 6-7 फुलिल' एसेल' गायगोन आरो जानो आन्था न'आव दाखालि नारें गायनाया मारै जाखो नायनि बे बारियावहाय एसे थान्दा आरोना हायाबो गिसि ओमफ्राय बै न'नियावबा बारा माबा नङा ए थैयाखैथ' बिफा न' थैयाखै माथो नै नारेंआ डाइरेक्ट फिथाइ थायसिगोन बियो रानबाय नै बियो बारा रोदा थाया माबा हा थायासै मोनदां बियो गायखांनाय लोगो लोगो अखा मोनासैना लोगोफोर बिराद सान्दुंसो दुंना होबाय नेक्स्ट दिननिफ्रायनो बिनिखायनो रानबाय ओमफ्राय हाबो बारा थायाखैना जावनो माने बिराद खस्थ' आरो जोंना बिथाङा जावगासिनो स' लोगोफोर गायबाय थानोसै मा थालिर बियो बिफा मालभग थालिराथ' इजियावनो थाङो न' दै मोनाबाबो गिसिखाना दिनैसो मिथिदां मानसिखौ बिदिसो नोङो होमबालाय ओंखायनोसो भिडिअ नुजानो बायो जोंना बिथाङा गोसोम नुनायखौ डिलिट खालामलायनो होयोलै सान्दुंबासो गुफुर नुयो दिनै माबाना बोथोरा नै खोमसिसिखाय गोसोम नुदों नङाबा गुफुरसो आहा बोराया Yeah, boy. मोदानलायनाय गुफुरसो नै बेयावबो गायबावसिगोन फांसे Much later. लास्ट पिस नै लोगोफोर जाबाय थुदो बिफा गायखांबाय सासेयानो गायजोबफ्रामबाय आं लास्टनि फांनैल' माबाना होबाय थांबाय थानोसै लोगोफोर जंगलबारि जास्राबायलै माला दानहोनो मोनो हाजिराफोरखौनो बारा मोननो नागिरा आयै सेन्देलासो गलायलायबाय फिसालायाबा गाबना थाखोना माखो बेखौसो बिखा ख्लाब ख्लाब ससे थांबाथाय बिफा लामाया आन्दायबाय नामा ना बेजोंनो जंगल गोनजा स' लोगोफोर थांबाय थानोसै मा हालाद जानानै दङ बिबै फिसौल' न'आव रावबो गैया थांबासो मिथिगोन गाबदों ना मादों फनखौनो रिसिभ खालामाखै बिबैया मा जाबावगोन फैबार खालामबाय आङो ना सिखारनानैसो बाहेरायाव बामदों ना मादों बाराबो जा सिउ सिउनै स' लोगोफोर थांबाय थानोसै A few moments later. बे लोगोफोर सिखारबाय आरो एकदम बिखा ख्लाब ख्लाब मोननानै नै फन रिसिभ खालामिनि गाबाखैनो होमबाबो गिदों आहा इसांनो मानो फन रिसिभ खालामासै गाबखाबाय बियो थाबायबोबायसो दा होननानै ओइलाय ओंखायनोसो मिनिगासिनोसो आहा बेखौनो बिखा ख्लाब ख्लाब मोनदों गिनाया गाबबायदां होननानै थालिर गायहैनाय ओइ दुथ' नै नोंखौ नै हाला बिखा ख्लाब ख्लाब मोनहैयो नोङो आंखौहाय मेगना जिनोसै मेगना जिनो फिसालाजों थालायबाय दसे सोर बिलाय वाव आंखौ हासुलाबाय नै आं टं टंसो स्टेटसो जानानै सिथाबो माथो नोङो आयु बिमाखौ मोनबाथाय खुसियानो लाजाया लांथाव दाव पेन्ट गानसै थान्दा दिनै बोथोरा लंपेन्ट गानसै दं दे ओमफ्राय दा बडे बुस्थु खालामदों फिसालाया आयु आबा नोंखौ नुजोबसिगोन नोंनि दुस्थुखौ हामालै दुस्थु खालामना आयु मानखोलांनोसो मानसियानो खालि मानखोनायल' आयु रागा माहा थांनो इथिं सोर नै नोंखौ सोर नुहुरगासिनो हनै नोंनि दुस्थुखौ नुगासिनो माथो आयौ खर'जों सबाय आंखौ आयौ सौदों माथो आयदाय मा खालामनो
आइ रायलायबाय नै थाबायनो होदों आयौ आयौ थाबायनोसो होदों मादि थादों नै One eternity later. नै खाम जाबाय आंहा सिम्पोलसो दिनै लोगोफोर बेलाहि न'नि बेलाहि फिसाजों ओमफ्रायो दावदैजों एवदों आरो ना मामाया जों खामानि मावनायखाय दिनै सङासै ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नो सानबाय सानसे खालामबाय थाला आं बोथोराबो बारा थिग नङा बे गायनाय फुनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिनै भिडिअखौ खालामबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय see you soon in my next vlog thanks for watching guys bye bye